गिबियावनो नोंथांमोनखौ आङो जोंनि आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालिनि जानानै बरायग्रोनाय थाबाय गासै नोंथांमोननि स्पटारनिसिम आंनि गाहामनायखौ जासिग्रोनाय जाबाय। थारैनो दिनै मोनसे मोजां हाबाफारि जों लानानै आवगायबोदों। जोंहा दिनै जुननि 30 अक्ट' 2022 मायथाइनि फुंबिलि समनिफ्रायनो जोंहा मोनसे 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय आरो लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय बिथांमोन बारग' फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो बरायनो आखायाव लादों। लोगोसे बेजोंनो दिनै जोङो नैबे फरायसालिनि जायफोर दिथागिरि गारजेन बिथांमोनखौबो दिनैनि सानावनो गारजेन मिट बा दिथागिरिफोरजों मोगा मोगि सावरायनो मोनसे हाबाफारि लादों। मानोना जोङो इडुकेसन बा सोलोंथाइ होनबाथाय जोङो मोनसे नोजोर बोनांगोन जे मोनसे पार्टनारशिप बायदि मोनसे लोगो बायदि आरोखि जों गारजेन जोंनि फरायसालि जोंनि दिथागिरि जोंनि फोरोंगिरि जोंनि स्कुल मेनेजिं कमिटि जोंनि फरायसुला फरायसुलि गासैनिबो गेजेराव मोनसे कअर्डिनेसन थानांगोन। अब्लासो बे फरायसालिया मोनसे मोजां रोखोमै जोङो सामलायनो गोरलै जायो। दा थिग बिदिनो नैबे जिहेथु सामार भेकेसनबो फैगासिनो दङ गाबोननिफ्राय दान मोनसे मास मोनसे जिहेथु जोङो गरम बन्द होगोन। खिन्थु बे गरम बन्दनि गेजेरावनो जायफोर फरायसुला फरायसुलिया जि थाखो बा मेट्रिक आनजादखौ होगोन बा जायफोर फरायसुला फरायसुलिया हायार सेकेन्डारि आनजादखौ होगोन बिथांमोनखौ जोङो 15 साननि उनावनो जिहेथु जोङो मोनसे केम्प बा कचिं क्लास केम्प मोनसे लानाय जादों। बेयाव जोङो बेसिकेलि मेट्रिक फरायसुला फरायसुलिनि थाखाय नैबे फरायसालिनि बा फरायसुला फरायसुलिनि थाखाय जोङो मेट्रिक आनजाद होगिरि बिथांमोननो जोङो इंलिस मेथ्स साइन्स एडभान्स मेथ्स बे गांब्रै साबजेक्टखौ जोङो नोजोर बोदों आरो बेखौ जोङो फोरोंनाय जागोन। लोगोसे हायार सेकेन्डारि आनजाद जायफ्रा होगोन बिथांमोननो साइन्स आयदानि थाखाय जों फिजिक्स केमेस्ट्रि बाय'लजि मेथामेटिक्स लोगोसे इंलिस थाफासिगोन। थिग बेबायदिनो आरिमु आयदा आर्ट्स आयदानि थाखाय जोङो इंलिस थाबाय बिदिनो पलिटिकेल साइन्स इडुकेसन लजिक एन्ड फिलसफि बेफोर साबजेक्टखौ जोङो नैबे गरम बन्द नैबे 15 साननि थाखाय जोङो मोनसे कचिं केम्प बानायदों। थारैनो मोजां जागोन आरो जिहेथु दिनैनि हाबाफारियावनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायनो लाबावदों। जोंनि दिथागिरि आरो जेरै फोरोंगिरिफोरनि गेजेराव मोगा मोगि जोंहा फरायसुला फरायसुलिनि फोरोंनायाव माबाफोर खुथिबिथि थालांदों नामा बा जोङो बे फरायसालिनिफ्राय जोङो आरो माबाफोर जोङो बांसिनै जोङो नोजोर बोनो गोनां दङ नामा बा गारजेनफोरा जोंनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बा जोङो फरायसुला फरायसुलिखौ जों बोरैहाय साफा साफायै जोङो नैबे फरायसालिनिफ्राय जोङो मोजाङै फोरोंनानै जोंनि फरायसुला फरायसुलिखौ जाहाथे मोजाङै आनजादाव उथ्रिसार जानो हायो। लोगोसे जों मोजां सासे सुबुं बानायनो हायो। बे बानायनो थाखाय जोङो जिबायदिहाय जोङो परामर्श नांगौ जोंनि स्कुल मेनेजिं कमिटिफोर थासिगोन दिथागिरिफोराबो माखासे बिबुंथि लाखिसिगोन सावरायसिगोन जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्रायबो जों बुंसिगोन आरो दिनैनि बे खाबुआवनो जोङो मोजां बाथ्राफोरखौ सावरायलायनानै जोंनि सिभिल सापरि सानजोरि नोगोरा जोंनि बे आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालि जायखौ जोङो आहम बाराय बाथौ इंराजि हायार सेकेन्डारि मुंजों जोङो मख'यो आथिखालाव। थ' जोङो मोजाङै साबना हामना खालामनानै जों इयुनाव जोंनि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिखौ जोङो मोजां गोग्गो सोलोंथाइ होनायाव जों जाहाथे बाहागो लानो हायो। देग्लायनि रिजाल्टआ जों बुंनो थाङोबा मेट्रिकआवबो 100% आरो हायार सेकेन्डारियावबो 100%। जों मेट्रिकआव जों 40सा जोङो फार्स्ट डिभिजन मोननो हादों स्टार मोननो हादों। थिग बिदिनो जोङो हायार सेकेन्डारियावबो जोङो 10सा फरायसुलि
मानोना जोंनाव गिबि खेबनि थाखायसो साइन्स आयदायाव हायार सेकेन्डारि आनजादखौ होदोंमोन। 8सा होदोंमोन, 8सानि गेजेराव 10सा फार्स्ट डिभिजन, बेनिफ्राय 2 सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। गतिके जों गिबि खेब हिसाबै बिथांमोनखौबो जों बरायनो लादों। आरो जोङो जिहेतु गिबि खेबैनो जोंनि साइन्स आयदायाव जोङो 100 खोन्दो बा 100% जों उथ्रिसार जानो हादों। थ' आरोबाव जोंनि जाहाथे जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि फरायसालिनिफ्राय जों कम्पिटिटिभ मोनसे जोंनि आसाम नाङैल' नंला, जों बुहुमावनो जों बे फरायसालिनिफ्राय मोजां कम्पिटिटिभलि जोङो फरायसालिखौ जों जाहाथे जोङो मोगा मोगि बे जोंनि कम्पिटिटिभ बुहुमाव बाहागो लानाय बेखौ जोङो गथ'फोरनि थाखाय जोङो मोजाङै जोंनि फोरोंनाय बे खाबुखौ जों होनो आवगायबोदों आरो होलांबाय थागोन। मानसिफोरा गुबुन गुबुन आयदायाव गावबा गाव मेजर गोनांखा आरो बिथांमोना जोंनि जितु फेकाल्टि मेम्बार्सफोरा गोसो मोदोमै नारा नांथाबै नाजागासिनो दङ फरायसालियाव फोरोंनो थाखाय आबहावा सृष्टि खालामगासिनो दङ। हायैखौबो जों बोरैहाय फोरोंनो हागोन, 3rd डिभिजन मोनो हागोन बोरै जों 2nd डिभिजन मोननो हागोन, जायफोरा फेल जागोन बे बोरैहाय जों पास खालामनो हागोन, जायफोरा 1st डिभिजन मोनथावथाव फरायसालियाव बिथांमोनखौ बोरैहाय स्टार डिस्टिंसन मोननो हागोन, बेफोरखौ जों अराय सम सावरायबाय थायो। आरो जोंनि फोरोंगिरिफोराबो नांथाबै नांगासिनो दङ। थारैनो जों इयुनाव मिजिंथियो जोंनि फरायसालिया मोजां मोनसे समाजाव बा जोंनि जायगायाव बा जोंनि जायगाल' नङा जोंनि बे सारा आसामाव मोनसे मुंदांखा फरायसालि जागोन होनना जों मिजिंथिदों। थारैनो जोङो नैबे जोंनि फरायसालियाव 40सानि बारा जों दा फेकाल्टि मेम्बार्स दङ, इंक्लुडिं गेस्ट टिचार्स। थ' गुबुन गुबुन साबजेक्टआव जोङो मेथ्स टिचारनि थाखाय जोंहा BSc MSc मेथ्स मेजर, साइन्स आयदानि थाखाय जोंहा साइन्सआव मेजर लानाय, इंलिस आयदानि थाखाय जों इंलिसाव मेजर लानाय, थिग बायदि गावबा गाव साबजेक्टआव मेजर लानाय टिचारफोर एबा फोरोंगिरिफोरसो जोङो गावबा गाव साबजेक्टखौ जों खाबु होनाय जायो। थारैनो दिथागिरिफोरनिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना गिनाङा, जों दङ, बोसोरफ्रामबो जों मोजां रिजाल्ट दिहुनगासिनो दङ आरो बोसोरफ्रामबो जों नाजानाया जोंना थाबाय थागोन। मानोना जोंनि फरायसालिनिफ्राय 2015 मायथाइनिफ्रायनो बे फरायसालिया गिबि खेब मेट्रिक आनजाद होयै फैनानै 2020 मायथाइसिम सासेबो फरायसालियाव थाङाखै। आरो जोंनि फरायसालिनिफ्रायनो फरायसुला-फरायसुलिफोरा गुबुन गुबुन आयदायाव साख्रि मोननो हाबाय, मेडिकेल फरायगासिनो दङ, इन्जिनियार फरायगासिनो, फोरोंगिरि मावगासिनो दङ। थ' बेफोरबायदि जों मोजां मोजां फरायसुला-फरायसुलि जों नैबे फरायसालिनिफ्राय दिहुननो हादों। बेनि थाखाय आं गावखौनो गोरायुं हिसाबै नैबे फरायसालिनिफ्राय आं गावखौनो गाव गोग्गायो। एखमब्ला जेब्लानोखि आंनि फरायसुला-फरायसुलि फैनानै जेब्लानोखि जोंखौ मान बावफैयो, नैबे फरायसालिनि आं सासे फरायसुलामोन, नैबे फरायसालिनि आं सासे फरायसुलिमोन, आं दिनै ओरै जाबाय, आं बेखौ मावनो हाबाय, थिग बेबायदिनो